हाय लोगोफोर, बड'लेण्ड अट' ड्राइभार इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोबाय। बे समाव आङो नोंथांमोननो सरलपारानि नेपालि गामिखौ देखायनो शेयार खालामनो गोसो जाबाय। दिनै आङो सरलपारायाव रिजार्भ फैदोंमोन आरो ओमफ्राय रिजार्भ फैनायखाय ओरैनो थास्लायस्लाय आङो बे नेपालि गामिनि भिउखौ आं नोंथांमोननो देखायनो थाखाय बे गामिजों हाबबोगासिनो। नोंथांमोनहा जुदि नायनो गोसो दंब्ला सरलपारानि नेपालि गामिखौ जायफ्रा नुवाखै नोंथांमोनहा नायनो हागोन। बिराद गय दंफां गोजा आरोना बे गामिया। गय दंफांजोंनो मोजां मोजां न' लुगासिनो। साख्रि मावलायनाङा आरोना, आराम सासे न'खरसेयावनो 10 बिगा 20 बिगा 30 बिगा 50 बिगा 100 बिगासिम दङ सासे न'खरसेयावनो। बिदिनो बिराद फैसा खामायगासिनो। दा जोंनि बर'फोराबो एसे सोलोंहांबाय आरोना, गायजेनहांबाय दा एसे बर'फोरा। दा नैबे फुराना नेपालि गामि, बेयाव बांसिन सरलपारायावनो बांसिन गय मोनो आरोना। नायलांबाय थादो, न'खरफ्रोमबो गय दङ। थानो आन्थाल' न', बाखि एसे एनै आग्लायनाय न'फोर जायगायाव बिराद गय गायजोबो आरो बिसोरो। ओमफ्राय नायलांबाय थादो माबायदि एसेबो खालि जायगा गैया, माइ गायदों। मैगं गायनो माइ गायनो जेबो जायगा लाखियाखै बिसोरो। फुरा गयजोंनो बुंफबजोबनाय, गयजोंनो फबजोबनो हायो मानसिखौ। नायलांबाय थालाय नोंसोरो माबायदि। ओंखायनो आङो बे गामियाव फैबाथाय घोरजियासो थानो लुगैयो आं बे गामियाव। नेपालिफोरा लाखियाबोना आरो बर'फोरखौ नङाबाथ' थालांजाबायमोन बे गामियावनो। एसे खायदा लागासिनो। घोरजिया थालांनो हाबाथाय सिन्था गैला आरोना, आराम बेराय बेराय जाबाय था। ओंखायनो नै बे गामियाव आं फैबाय। नै बाब, गयानो गय गयानो गय गयानो गय, नायलांबाय था जेरावबो गय। ओमफ्राय एसे ध्यान होनानै नायदो, बे गय बारियाव जरा जरा नुयो। आं बारा मोजां नायाखै अट' सालायनायखाय। नोंथांमोना एसे खना खनला एसे नाहरदो। जरा जरा बेरायनाय मानसि थायो, नायलांबाय था। एसे नायबोबाय थादो, बिराद मोजां सिनारि सफैनोसै। फुल बागान गोजा। ओमफ्राय आं फाइनालि मोनसे न'खराव आं रायज्लायहैनो नागिरमारबाय आरोना, घोरजिया थानो थाखाय। नोंथांमोना बे मालिकनि न'खौ नायबानो जाबाय, एसे माबायदि थाजागोन ना थाजाया। आं नुनायावथ' एसे थाजागोन बायदि नुदों न'खरखौ। नै बेनो आरोना, बेयावनो हाबहैनो हायो ना हाया। गारिखौ एसे साइडआव दोननोसै र'। गारिखौ साइडआव, नैबे न'आवनो हाबहैगोन आरोना। घोरजिया लाखिना लाखिया सोंनोबो लाजिलायलाङोलै आङो। घोरजियाबा लाखिगोन ना लाखिया, माने फिसाजो सासेल' दङ आरोना। ओमफ्राय एसे बुरि दबदब जानाय, होमबाबो थाजागोन बादिबा थालांजासिगोन आरोना। जेबो मावनांला, आराम आजादि थानानै जाबाय थानो मोनसिगोन आरो। बेखायनो एसे मोजां भिडिअखौ नायलांबाय थादो। आरो बे बागानफोरखौ देखायना लाग्रोनोसै, उनाव हाबहैनोसै आरोना। हाबनायनि भिडिअखौ नोंथांमोननो देखायनोसै। हाबनानै मा मा जायो, मा मा बुंजायो, रायजायो ना बुजायो, नायलांबाय थादो।
बुजायो ना मायो ओंखायनो दा नोंथांमोना नायलांदो माबायदि अके ससेल'सो गोराबलाय लांबाय हनै बियो जानाय बाजारनिफ्राय ससेल'सो दा थाङालै बेखार जायो होनबालाय गोजान गोजान गायालिसो ओमफ्राय फिथाइया खम खोब खोब बिफांल' खाथिद्राय गायो लोगोफोर आङो न'निफ्राय ओंखारबोफिनबायसो न'आव भिडिअ बानायनायखौ होनो हानाय नंला आङो मानो होनबा बिराद लासिं सिंसो जाबाय अट' ड्राइभारफोरनो होआ जाहैदों अट' ड्राइभारफोरखौ माने फोथायनो हाया मानो हाया होनना बुंबाय गिदिंना फैफिनबाय आरो आङो फसायैखाय लासिं सिं खालामनायखाय आङो बे भिडिअ होनो हानाय नंला आरोना ओमफ्राय बायदिसिना बुंबाय दा थांफिनसै आरोना ओमफ्राय रिजार्भ लाबोनाय मानसिफोरखौ लांनो टाइम जाखाबाय आंहा ओमफ्राय बिसोरखौ दा लायनोसै लायनानै ओमफ्राय थांनोसै आरो बिसमुरियाव थांफिनसै जेराव आं थायो बेयाव दोनहैफिनसै आरोना पेसेन्जारफोरखौ दा मा बुंबावनो आरो भिडिअखौ आं होनो सानदोंमोन ओमफ्राय होनाय जानाय नंला बिराद लासै सिंनि बाथ्राना बोरै होनो ओंखायनो होबाय थाला आरोना दा नोंथांमोना बे भिउखौनो नायदो माबायदि सरलपारानि नेपालि गामिया माबायदि साननाय दङना सोरबा सोरबा नायनानै लादो माबायदि गामिया गय दंफां गोजा जेरावबो गय दंफां बेमारबो जाया बिसोरनि गय दंफाङा मानोथाय मिथिया जोंनिजोंसो बेमार जालाबायनानै थैफिनबाय थायोना गय थाइगोदानानो थैनानै जोबस्रांलांफिनजोबो बिसोरना गया बेमारबो जाया मानोथाय मिथिया मुलिफोरसो होयोना मायोथाय बिसोरसो मिथिसिगौ आरो दा आं नै सरलपारा सफैफिनसै बे गामिनिफ्राय ओंखारबोनानै सरलपारा सफैबानो पेसेन्जारफोरखौ लानानै आङो थांनोसै आरोना सारियालि सिद्दा थांबा माबा 10 नाम्बार मोनहैसिगौमोन आरोना बेजों सिद्दा थांबा 10 नाम्बाराव जोंहा बर'फोर दङ हादान लाहैनाय नैबे सरलपारा फैसिगोन बे सरलपारानिफ्रायनो मानसिखौ लानानै बिसमुरि थांफिनसिगोन आरोना माबायदि नुखो बे लामाखौ हाग्रामानि सरखार थानाय समावनो बानायदोंमोन सिसि ब्लक होजोबदों ओमफ्राय बे गामियाव कारेन्ट गैया आरोना खिन्थु माबा सलारखौनो कारेन्ट बानायनानै साप्लाइ खालामो आरो मोनसे जायगानिफ्राय ओमफ्राय मटरफोरबो सालायजायो मटर नङा वाटार साप्लाइ दङ आरोना वाटार साप्लाइनि मटरखौ सालायनो हायो आरो बिसोरो सालायना हरो ओमफ्राय दैखौ रानो बिदिनो पाइपजों राननानै हरो आरो बे गामियाव जेबो उसुबिदा गैला कारेन्ट बादि बाहायजोबनो हायो फेन
फ्रिज गासिबो इउज खालामनो हायो आरो सलारनि कारेन्ट बानायनाय बेजोंनो बे गामिया फुरा कारेन्ट थानाय बायदि लामायाथ' मोजाङानो जाखाबाय नै हाग्रामा सरखारनि समावनो मोजां जाखानायसो खालि जोंहा बे दिग्लिनिफ्राय बिसमुरिनिफ्राय सरलपारासिम लामाया गाज्रि आरोना ओमफ्राय बे गामि सहैबाथाय बे गामिया मोजां गोजा आरोना लामाफोरा आं दायो सरलपारा सफैनोसै एसेल' दंबावो बे गामियानो आरो सोरबाफोर जुदि बेरायनो थांनो गोसोब्ला सरलपारा थांदो थांनानै ओमफ्राय खोलाहा ओंखारबोफिननांगौ मोनसे लामा दङ बाजारनिफ्राय बेजों हाबबोबानो जाबाय गय बागान नुगोन आरो गय बागान नायनानै आन्दायलायखागोन ओरैबायदि गय बागान दं आङो गारिखौ एसे लासै सालायबाय मोजां नुनायनि नोंथांमोना फुरा नायजोबदो माबायदि नेपालि गामिया बिराद आंथ' नायनानै बावलायलांखायो आङो मानसिफोरखौनो नायनो बावो आं गय बागानखौ नायबाय मा खालामनो आरो मालाय सालाकथार बिसोरो गय बागान गायै जेबो खामानिखौ मावनांला आराम बोसोर जोबबानो फैसा खालि बिसोरो मा मैगं थाइगंनिल' खामायनांगौ एसे 10 बिगा थाबानो 15 लाख गाहाम मोनखायो दाथ' 8,000 सोलिगासिनो बस्थायावनो 8,000 बा होमबा बेसेबां फैसा जायो बिगायावनो 1.5 लाख गाहाम फैयो बिसिनाव होमबा 10 बिगाबा 15 लाख जायो 100 बिगा दंबाथ' 1 कोटिनि बारा होमबा बेसेबां फैसा फैयो बिसिनाव ओंखायनो गयखौबो गायनांगौ ओरैनो जायगाखौ फ्रि दोननाङा गय गाय जिखुनु दंफां गाय साहा बागान गाय बिराद फैसा फुरा गयजोंनो बुंफबजोबनाय बे गामिया आयु ओंखायनो आङो घोरजिया थानो होननानै सोंथिंबायदों बे गामिया सोरबा जुदि लाखियोब्ला ग्रोब हाबनानै थाखाबाय आं सरलपारा सफैबाय नोङो सरलपारा सफैफिनबाय दा आं भिडिअखौ बेयावनो दोननोसै पेसेन्जारखौ लानानै थांसै बा